Lên mà phải đến mà cái lăng đấy tiêu thụ lăng đấy chế rồi cái đó berbalik lirnani mawanya hor lirnani naik dulu nih mawa dulu ini sesuatu dulu Aglos tuh gua. Hah? Aglos itu. Nomor aku itu oke bang. Untuk baik mata mana barban mau noita manja. Masa sih kau belum? Ini gitu tuh ada air tadi. Oh, video dah hari ini. Belum. Oh biar sama kita biar. Like itu sekali doang. Biar sama kita. Naik gas nih. Main official. Hello friend मा खबर मोजाङानोलै मैना आब' नोंनालाय माबोरै आब' खबरा जाखांबाय नामा आब' ओंखाम जाखांबाय मा ओंख्रि जाखो माबासो जोंना पालेंजों आलु पालें आलुमोन जाखांबाय आगै मा ओंख्रि जाखो आब' दिनै फार्स्ट टाइम फैना नायदिलां आब' मानो गैया माथो टाइमाबो बारबायना नाजों बिलाहि गोथावथारलै माथो आब' एरनो उन्दुनो बानानै माबालाबायदोंलां होलाबायदों लाइभआबो दिनैनिफ्रायसो फैजाखादों आंना रावबोआनो फैयाखै माथो माब्रै आब' खबरफ्रा दिनैसो फार्स्ट टाइम लाइभआव ना दिनैसो फार्स्ट टाइमथ' आरो दिनैसो फैजाखादों मोजाङाखै मोजाङानो उन्दुनो ओंखाराखै नामा आब' रावबो गैयाथ' आरो आब' रावबो फैयाखैनोबा उन्दुजोब्बायदां मानसिफ्रा
ओंखारहांबाय हा ओंखारहांबाय आगै मा ओंखारहांबाय आगै थांसै नामा आब'आबो रावबोआनो फैलाबा समाबो 9ता मानि जाबाय 10तायानो जानोसै सानफोराव फैनोनो सम मोनाना दे जेबो नङा दे आब' थांबानो जाबाय अ सोमखोर हाज'वारि नै दं आं दंलै दे माथो खालामनो आरो रावबोआनो फैयाबा दे थांथ'दो दे आब' सानफोराव मालाबा फैनोसै मोजां सम लानानै दा ओरैनो दसे फैसावलाबायदोंमोन आं साथाम दं माथो ना साथाम दङ माथो नायगासिनो नामा मानसिफ्रा दे सोरबा दंबावोबा नुजालांबावदोलाय खनसे कमेन्ट हरना होदो दे आंबो ओरैनो टाइम पास दसेल'सो होखादों ट्राइ खालामनायनो होनना सानै दङ ना आब'आ ओंखारलाङाखै नामा दसे थाबावनोसै र' बिदिनो मेथाइ खनलाबायनानै र'लै जेपि ब्लग फैदोलै जोंहा हाय होनहरदों खुलुमहरदों माथो हाय जेपि ब्लग दे माबोरै खबरफ्रा खोन्थालायदो ओरैनो फैसावलाबायदोलै आं फार्स्ट टाइम खबरफ्रा माबोरै खोन्थादो ओंखाम जाबाय नामा आं लाइक होबाय दे अ थेंक इउलै ब्र' गैयालै रावबोआनो फैयाखै माथो उन्दुजोब्बायदां मानसिफोरा खबरफ्रा माबोरैलै जेपि ब्लग जाखांबाय अ मा ओंख्रि जानायमोनब्रा खोन्थादो दे मोजाङानो जानांगौलै आंनाथ' गाज्रियानो जाफेरखायालै खबरफ्रा मोजाङानो थाबाय थाखायो दिनै फार्स्ट टाइम लाइभ फैनो हानायखाय आङो फैना नायदोंमोन दसे ओरैनो टाइम पास मा ओंख्रि जानायमोनब्रा जेपि ब्लग
आलु मटर टमाट' बाथोन गोथावानोलै दा बेनो सोलिगासिनो ना बे ओंख्रिफ्रानो जोंनाबो बेनो माबा मटर पालें आलु बेनोसै बेसेसो दावखोखोब्रा जेपि ब्लग इउटुबाव रावबो गैया नामा गैयालै रावबो फैयाखै माथो समाबो गैयाना समाबो उन्दुनायनि सम जाजोब्बाय सानफोरावबो फैनोनो सम मोना रावबो गैयालै सोरबा र' लाइभ फैदों तुलुमुनि बर' लाइभ फैदों नामा आं उन्दुनो ओंखारबाय दे दे उन्दुदो दे जोंहा माथो खालामबावनो रावबोआनो फैयाना सापर्ट लालायनोबो दे उन्दुदो गुड नाइट दे Alhamdulillah bagus. Alhamdulillah. Ini football. दोननोसै ना दसेल' माबा थान्दै 170 दंबाय नों दङ नामा दाबो आंजों ओंखारलांजोब्बायलै 1 2 3